Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दायो बेलासिनि सम आं दिनैहाय भिडिअखौनो बानायासै आरोना फुंनिफ्राय दासो स्टार्ट खालामबाय ब्लग। दायो साहा लोंनो नागिरदों गाइखेर साहा ओमफ्राय बिस्किट ओमफ्रायो बेलासिनानै जोंहा दासो लाफा खारदै संगासिनो आरोना। ओमफ्राय मा होनो आङो ओंखारनायनि जाहोना जाहैबाय जोङो दायो सकआव थांनो नागिरदों आरोना खाथिनि सकआव एसे नांनाय बुस्थुफोर दङ देलायग्रा फेस वास जोबजोबना दङ ओमफ्राय जोङो दा थांनानै लायना फैनोसै आरोना बेनिखायनो देलायदों बिनि सिगां साहाखौ लोंना लाग्रोनोसै बेलासिबायना। बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो दिनैनि ब्लगखौ जोबजासिम। मोजां नुगोना नुवाखै गसंना नायगासिनो आंखौ सासेया मोजां नुगोना नुवाखै होननानै। दै लोंनाय बायदि लोंबाय आं सायानो गुसु जाजोब्बाय आं देलायगौ मानियावनो। दाना थौदो थांसै नेगोन ना गारि नेगोन ना थाबायना थांगोन नङासो आंहाथ' थाबायनो हाखायो आंबो थाबायनो हाखायो फैनायाव दा गाखोबोनोसै गारिखौ पिलपिला थौदो। हरनिबो संखाबाय नामा ओमफ्राय जोंहा नै औ जोंहा ना ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोरनै दा हरनिबो संखाबाय मोनानिसेयानो जिहेतु बेलासिबाय आरोना लाफा खारदै मटर आलु मोनबाय आरोना नै संखांबाय बिमाया जाबायबो बिसोरो एकदम मोनानानैसो जाबाय ओंखामखौनो। आंबो जाफाबावनो लुगैबाय ओंखाम जाखांबायबाबो जानि नामा आंबो ना ओंखाम गैला दे होमबा जाथ'ला होमबा माबा मा होनो दा सकनिफ्राय फैबाथाय जाफैगोन दे। खिन्थु बिराद मोदोम फुदों लाफा खारदैया मटर होनानै संदोंना बिराद गोथाव जाखायो। नोंथांमोनाबो जुदि जायाबाथाय जानाय नायबानो जाबाय आलु फिसा मटर ओमफ्राय लाइ लाफा दुन्दिया होफाखानानै एकदम खारैजों बरिया खारदै गोबाब जा बिराद गोथाव जायो। जायफोरा जायो बिथांमोनाथ' मिथिखागोन आरो जाफेरिफोरा जानाय नायबानो जाबाय टेस्टि। गोथाव जादों नामा? जादों जाखांबाय बारा बिमाया बारा जाना बानलु सिब्र' जानानै खुगा सिगासिनो। लाफा खारदैजों बानलु सिब्र' जानानै ओमफ्राय आं आलु भाजा एवदोंमोन आलु भाजा एवनायखौ जायासै खोमा बिसोरो ओइ नैयाव माबा मैयानिबो दंमोन माबा मा होनो मटर ओमफ्राय आलु फिसा हाखावना एवनाय ओहो इखौनो मैयानिखौनो दिनैनि होनना जाबाय खोमा इयो आंनोबा जायाखै। ओइ आलु फिसा मोजां मोनखायो जाखायो। ओमफ्राय जोंहा ना आमलाय रोसिया माबादों ना माबायाखै मादैया सोंदोंमोन खाना जाबाथाय आमलाय रोसि नांगोन ना आमलाय रोसिखौ दै सोदोंना सोआखै? इलाय दै गेजेरसेल'सै दैयानो नै एसेमल'सै होबावनांगौमोन दैखौ। ओइ माबा माहिया गरसि लायनो ओमफ्राय आङो माबा मा मोनायाव बिलाय दासो बेलासि नोंसा गरसि लाबो ओमफ्राय आं माबा मोखाङाव फोनग्रा ओमफ्राय देलायग्रा फेस वासबो गैया लायनो थांनो नागिरदां। थांगोन ना नों थांगोन ना मायाबो सकआव थौदो होमबा जोंहा थांसै थौदो नै सकनिफ्राय नै खोनासंलाय आंनि बाथ्राखौ सकनिफ्राय फैनानै बनखौ लांफानो हागोन गारिजों मिथिबाय। मैगं लां खारदै जानोबा नोंसाबो नों आइ जानो लुगैदों मालाय लायथो आरो गाव जानो लुगैदों बेसे गोथाव जायो गरसिया गोथावसिन जायो लाफा खारदैयाव मानसिफ्रा जायोना जायाबा मिथिया खिन्थु जोंहा जायो आगोलनिफ्रायनो माया संना होयो नालाय जों मिथियो आरो मोदोमलायो एकदम दुन्दियाजों गरसिखौ होनांगौ लाफा खारदैयाव जानो रोङा नोंसोरो गोथाव गोथाव बुस्थुखौसो लां जोंहानिफ्राय आंलाय थाबायनानै थांनांसिगोनसो सानदोंमोन। मा ओमफ्राय मा रानथाबजोबनाय गरसियालाय ओमफ्राय माबाया मैखुनखौ बेसे होदो
फेस वासखौ लानोसै ओमफ्राय लोगोफोर दायो न'आव मोनफैनानै नै ड्रेस गानस्लायबाय ओमफ्रायो दाथ' मोनाबायानो नै ओमफ्राय आंथ' बांसिनानो मोनाबिलियावसो भिडिअखौ होयो नालाय ओमफ्राय दा आङो एकदमबारे जल्दि एडिटिं खालामनोसै आरोना भिडिअ एडिटिं खालामनो गोनां दङ ओमफ्राय दा आङो भिडिअखौ एडिटिं खालामनानै लाग्रोनोसै उनावहाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ स' बाय गुड मर्निं एभ्रिवान मैयाहाय आङो भिडिअखौ लाफिननो मोनासै आरोना मोनाबिलियाव भिडिअ एडिटिं खालामनानै ओमफ्राय दायो नै सोरांबाय दा जोङो साहा लोंगासिनो नै बारियाव अर सायनानै गाइखेर साहा सौराय नै लोगोफोर साहा लोंखांनानै ओमफ्राय बाहेराव अदाबावनो नै भाजाबो एवगासिनो आरोना फुंनि मटरजों आलु साहा लोंखांजोब्बाय बयबो पुरा कुकार दहनना लाबोजोबदो बाहेरावनो आलाय सिलायनो नै गेस जोब्बायमोन जोंहा गेस लायनांगौमोन दुन्दिया होगोन र' दा लायगोन र' खोनादोंना खोनायाखै नोङो आं होननायखौ गेस जोब्बाय गेस अदाबावनो जाबाय थासिगोन नामा नो दै गुदुङा कलगेटआनो इसेल' दङ दा लाबोनो गोदाना अफो दालाय मानो दुगैनांगौ नोंलाय लोमजानायावलाय नाङा दा दुगैनाङा दा सान्दुं ओंखारबा दुगै दा दुगैया सान्दुङानो ओंखारथ'वाखै नैबेयाव मिलायनो नागिरदों एकदम टेस्टि बानायनानै जानोसै आरोना लोगोफोर ए आं एरनांगौ ए इखौस' ए नोङा एरना होखाबाय मालाय बाबाया जाखाबाय ओमफ्राय माबा सबाइखौसो एवासै आरो सबाइखौ थारसिदो ना बादाम होबाय गाथा होबाय सौराय ओमफ्राय नै बिथिंजा बुद एवगासिनो बुदखौबो लगायनोसै आरोना नैबेयाव एसे गोथाव बानायनानै जानांगौ ना ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो